हाय गाइस आं दिदोम ब्लग इउटिउबनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। आं नोंथांमोननो गामाखालिनि बायदिनो दिनैहायबो मोनसे ब्लग लाना फैबावलायबाय। दिनैनि ब्लगानो जाहैबाय जोङो बोसोरफ्रोमबो मन्दिराव जोङो बिदिनो बयबो लैहोर लैहोर फैनानै जों मन्दिराव हाबो, मन्दिराव जोङो बोर बियो। बेखौनो नोंथांमोननो आं दिनैहाय एसे जोंनि धोरोमनि गेजेरजों नैबे बेखौनो आं नोंथांमोननो दिन्थिनो आखायाव लाबाय। गाइसमोना जोबोद नायगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय। Om Sah Om Maha Om Jana Om Tapa Om Saitam Om Tatsavitu Brainam Bhargo Devasya Dhimahi Dhyana Prachodayat Umaho Jyoti Rasya Amritam Brahmani Swaha. Tam Brahmai Bote Nangataivam Brahma Karma Samadhina Om